गिबियावनो आङो बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोदों। दिनै बड'लेण्ड एफसिआ क'क्राझारनि जेनाखि साइ स्टेडियाम, बे साइ स्टेडियामाव अपेन मोनसे ट्रायल लादों। बे ट्रायलनि गुबै थांखियानो जाहैबाय जाहाथे गामियाव थानाय लाइमोनफ्रा जायनाखि गोरों व्यक्ति टेलेन्ट दङ बिथांमोना जाहाथे थाखोमानानै थाया, बिथांमोननो मोनसे सुबिदा बा खाबुखौ होनो थाखाय नैबे अपेन ट्रायलखौ लादों। दा बेवहाय जायनो मोजां गेलेनानै देखायगोन बिथांमोनहानो नैबे जेनाखि फैबाय थानाय दुरान्ड काप बड'लेण्ड एफसिनि जानानै गेलेनो थाखाय सुबिदाखौ मोनगोन। आरो बेवहाय जोंहा जोंनिनो स्टार प्लेयार हलिचरन बिथाङाबो दंफैयो, मनेस्वर बिथां दं, हेड कच जोंहा बिकास पान्थि बिथाङाबो दंफैयो। दा मिजिंथिदों जाहाथे जोंनि गामि गफाफ्राव थाखोमानानै टेलेन्टआ जाहाथे सियैनो थाया, बिथांमोना मोनसे प्लेटफर्म मोनो। बिनि थाखायनो नैबे जेनाखि ट्रायल बेखौ लानाय जादों। दुरान्ड कापनि थाखाय जिहेतु बड'लेण्ड एफसिआ बाहागो लागोन, बे बड'लेण्ड एफसिआ माबायदि थियारि जानानै दं? माबायदि थियारियाथ' गुवाहाटियाव दा ट्रायल जेनाखि प्रेक्टिस सेसन बियो जागासिनो दं। LNIP जेनाखि मोनसे इनस्टिटिउट, बिथांमोननि फिल्डआवनो प्रेक्टिस सोलिगासिनो दङ। खोब जोंनि लाइसेन्स हल्डार कच बिकास पान्थि बिथांनि दैदेननायाव प्रेक्टिस जागासिनो दङ। दा बेजोंनो नैबेहाय दिनै जेनाखि सेलेक्ट जानाय प्लेयार बिथांमोनखौ सरजाबदेरनानै आरोबाव गोरासिन बानायनो थाखाय दिनैनि बे जेनाखि ट्रायल बेखौ लादों। माबायदि आसा खालामदों? आसायाथ' जोंना जोंनि ग्रुपआव FC1 दं, कार्बि आंलं मर्निं स्टार दङ आरो नर्थ इस्ट इउनाइटेड दङ। दिनै जोङो नायोबा जोंनि थाखाय मेन प्रत्याबान बा अपनेन्टआ जाहैबाय नर्थ इस्ट इउनाइटेड FC। जोङो बिथांमोनखौ ड्र'आव बा बिथांमोनखौ जोङो फेजेननो हायोबानो जोङो क्वार्टार फाइनाल मोनहैनायनि जेनाखि सिमां बियो खोब साखाथियाव दङ। आरो बिनि उनाव थांखियाथ' दङ ट्रफिखौ बोरैहाय जोङो लाबोनो हायो। मानो होनोबा देग्लाय जोंजों लोगोसे हलिचरन नार्जारि बिथाङाबो गेलेगोन। जोंनि हांख्रायनाय लेखा बिथाङा बड'लेण्डनि थाखाय खनसे गेलेनानै होनोसै होननानै बिथाङा दिनै आवगायबोदों। बिथांखौ जोङो धन्यबाद होदों, साबायखर बावदों। दा बिथांनि गेलेनायखौ नुनानै जोंनि बड'लेण्डनि गासैबो जेनाखि सेंग्रा सिख्ला लाइमोन गेलेगिरि बिथांमोन खोब एनकारेज जागोन होननानै जोङो मिजिंथिनो हायो। माब्ला गेलेजेनगोन बड'लेण्ड एफसि? फार्स्ट जोंना खेलाया जागोन 1 आगस्ट, 1 तारिख आगस्ट नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिजोंनो खेलाया जागोरगोन। बिनि उनाव कार्बि आंलंजों दं आरो FC1 लादाखनिफ्राय मोनसे टिम दं। बड'लेण्ड एफसिनि खेलाया गुवाहाटियावनो जाजोबगोन? गुवाहाटियावनो जाजोबगोन, मोनथामबो खेलाया गुवाहाटियावनो जागोन। खुब सरसा जादोंमोन जे गेवलांबाय दुरान्ड कापखौ, मानि थाखाय लांनाय जादों आरो मानो खुंनाय जायासै? बियोथ' मोनफा मोनफा गभर्नमेन्टहा गावहा मोनसे गावनि मोनसे पलिसि थायो। दा बियो डिफारेन्ट मेटार, नाथाय प्लेयारफ्रा गेलेनांगौ जेरावखि जाया मानो। मोनसे क'क्राझाराव जाबाय थानांगौ, बावनो खुंबाय थानांगौ, बावनो गेलेबाय थानांगौ बेबो नङा। दा गुवाहाटियाव थांगोन, जोंनि प्लेयारफ्रा हरु हजाय स्टेडियामनि मोनसे एक्सप'जारखौ मोनगोन। गाबोन कलकातायावबो गेलेहैनांगोन, कलकातानि मोनसे स्टेडियामनि एक्सप'जारखौ मोननांगोन। दिल्लीयाव गेलेहैनांगोन, बिनि एक्सप'जारखौबो मोननांगोन। क'क्राझारावनो गेलेनानै जोंनि प्लेयारफ्रा पुरा मोनसे वर्ल्डआव बा इण्डियायाव नोङो फकास जागोन बे नङा। जोङो गुवाहाटियावबो गेलेनांगोन, एखमबा दिल्लीयावबो गेलेनांगोन, जोङो गवायावबो गेलेहैनांगोन। बेबायदि एक्सप'जार मोनोबा जोंनि प्लेयारफ्रा बांसिनसो थारमाने दावगानाया थारमाने फैगोन बा एक्सपिरियेन्सा जासिनगोन होननानै जों मिजिंथियो। आरो बियो मोजांबो मोनसे खाबु गुवाहाटियाव, मानो होनोबा जेनाखि हरु हजाय स्टेडियाम जोंनि प्लेयारफ्रा गेलेनोनो हानो नागिरा। दा गुवाहाटियाव गेलेनानै जुदि जोङो आरो कलकातायाव जोङो क्वालिफाइ जानानै थाङोबा क्वार्टार बा सेमि फाइनालाव, आरो बियो जोंनि प्लेयारनि थाखाय खोब साबसिनसो थारमाने। फिफा वर्ल्ड काप सोलिगासिनो दं, नोंथाङा सासे गाहाय नेहाथारि जिहेतु फुटबल गौथुमनि, माबायदि गेलेनायखौ नुनो मोनदों आरो सोरखौ सापर्ट होदों नोंथाङा? गेलेनायाथ' खोब मोजां जाबाय थादों। दिनै फुङावबो नायदों आर्जेन्टिना आरो सुइजारलेण्डनि खेलाखौ, खोब मोजां गेलेदों मोन्नैबो टिमा। सुइजारलेण्डआबो मोजां गेलेदोंमोन, नाथाय खाफाल गाज्रि उथ्रिसारनो हायाखै। सिगांनिफ्रायनो आङो पर्तुगालखौ सापर्ट खालामदोंमोन, नाथाय खाफाल गाज्रि 90 मिनिटाव गल जानानै बिथांमोनहाबो सौफैनो हायाखिसै। दा खिन्थु फाइनेलि आङो फ्रान्सखौ सापर्ट खालामनानै दं। फ्रान्सआबो मोजां गेलेबाय थादों। इंलेन्डआबो गाज्रि नङा, खिन्थु इंलेन्डआबो मोजां टिम बानायदों। क'क्राझारनि साइ सेन्टाराव खुंनाय समाव दुरान्ड कापआ बड'लेण्डनि गोबां रायजो राजाफोरनि गोबां अनसायनाय मोनदोंमोन। बे खेबाव माबायदि अनसायनाय मोनदों? अनसायनायाथ' बड'लेण्डनि रायजो राजा बिथांमोना फुटबल मोजां मोनो। दा अनसायनाया जेब्लायबो थागोन।
दा सनि लिभ आरो सनि स्पर्ट्स नेटवर्कआव लाइभ टेलिकास्ट जागोन जोंनि बड'लेण्डनि रायजो राजा बिथांमोना बावबो नायनो हागोन गुवाहाटियाथ' गोजानद्रायबो नङा गुवाहाटियावथ' थांनानैबो नायनो हायो दा आङो बिनि थाखायनो गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ आङो खावलायदों हलिचरन बिथांबो गेलेगोन बिथांनि अनाराव जोंनि टीमनि अनाराव खाथि खालानि जेसेबां रायजो राजा बड'लेण्डनि जेसेबां रायजो राजा बिथांमोनहा खर' होजाय स्टेडियामाव फैनानै जुदि जोंनि टीमखौ सापर्ट खालामफैयोबा बड'लेण्डनि टीमखौ सापर्ट खालामफैयोबा जोंनि गेलेगिरि बिथांमोना खोब थारमाने एनकारेजमेन्ट मोनगोन आङो रिकुवेस्ट खालामदों आरो जाय बिथांमोना थांनो हायाखै बिथांमोनहा टिभियावबो नायनो हागोन खेलाखौ नायनो हागोन जोंनि एसियानि गासै 6 कान्ट्रिस 6टा हादोराव बे खेलाखौ टेलिकास्ट खालामगोन जोंनि लाइमोनफोरनि थाखाय जोंनि जाखांफुनाय प्लेयारफोरनि थाखाय बियो खोब गिदिरथार मोनसे प्लेटफर्म बायजोनिफ्राय साबेसे गेलेगिरिखौ लाबोनाय जादों बेखौ बायजोनिफ्राय जोंहा दासिमाव 2 प्लेयार सफैनानै दङ आंगलानि सासे डिफेन्डार आरो जेनाखि नेपालनि सासे स्ट्राइकार सफैनानै दङ आरो बिनिफ्राय जोंहा थांनाय बोसोराव गेलेनाय जायनाखि रबिनसन ब्लेन्डन होननाय बिथांनि बिजाया दाबो ग्रेन्ड जायाखै जोङो बिथांजों खोब रायलायबाय थादों बिथाङा फैनो थाखाय खोब आग्रह जानानै दङ बिथांखौ जोङो बयबो अनला दाउ होननानै फेमास जालांदों गलबो सोदों मोजां पारफरमेन्स खालामदों बिथाङा बिजाया एप्रुभ जायोबानो खोब खम समनि गेजेराव सफैगोन